Nih masih naya? Naya. Dekat. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंजिनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे फिसासा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो जायफोरा नायनो मोजां मोना जोबजासिम नायाब्लाबो जागोन ससेल' नायनानै मोजां मोनिखौलाय मानोथो नायलाबाय थानो न' लोगोफोर ओमफ्राय भिडिअआ जागोन ओरैबायदि बै जोंहानि फख्रिया आंथ' बेयावहाय गेजेर ना गुरबाय थाखायो ओमफ्राय माबा आरोना दैयाबो एसे रानथाबथारबाय ओमफ्राय बै जिङाव दंफां बिलाइनि माबाया सिरिनानै दंफां बिलाइया सिरिनानै जमा जानानै दङ ओमफ्राय बेयावहाय हाग्रानि ना मोनगोनदां होननानै सानदों आरो आङो ओरैनोथ' नायालाय दंखायोखा हगारनाया ओमफ्राय हगारनाय नाखौ जानो गोसो गैया आरो दिनै हाग्रानि नाखौसो जानो गोसो दं बोथिया नास्राय खावै बेफोरबायदिखौ ओमफ्राय दा बेयावहाय एसे गुरहैनोसै गुरनानै नाखौ मोनगोन ना मोना नोंथांमोननि एसे देखायनोसै ओमफ्राय आरो माजों जागोन बेफोरखौबो एसे देखायलांगोन आरो ओरैनो सिम्पोल भिडिअ जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं मा बुंबावोमोनथाय गोसोआवनो गैला जेबो बुंला जिखिजाया थुदो आं ना गुरनायखौनो नायलांसै ओरै थुदो सिंगां ओंखामथ' संखायाखै बेरे फुंजानि ना गुरनो नागिरदोंहाय नै जोंहा न'आवहाय आमाव बुसाव नुखादों ओमफ्राय बेरे फुंजायावलाय न' देलाय आमाया दुगैया माया आमाव बुसाव नुखागोन ना गुरनायफोराव बिदि खर' फानो मोनाबाथाय गोखायानो नै आंनो बिदिखौनो नांमारगौ नाखौलाय देलाय फोरो देलाय आं बिदि खबाइ खाना लास्लायस्लाय खबाइखौ दोननांगौ जागोन देले ओइ खावै फैदो खावै लादो गावो मोजां हम नै केन्दुला दासिना हर बेयाव दासिना हर इले इयाव दङ इले हाब्रुआव दङ नाया जाबाय नों मा खालामदो नोङो ना नायदों आयंआ मा खालामदो आयंआ ना हमदो आयंआ मोसादों ना गुरनानै मोसादों खिथालाय मारै मोसादों आयंआ मारै मोसादों खिथा देलाय मोसानाय देखायलाय दे देखाय नाया रानि हनै नाया नै बे नाया जाहाना एकदम दैया थंलेथार जाबाय नालाय ओमफ्राय दा मा होनबावनो आरोना थानोनो हाला बियो ओइथिंजाय दैया एसे गोथौ ओमफ्राय आं इयाव हना लांनानै दोनहैनो नागिरदों आरो दे गाखो बाबु गाखो थैयालै लाहा थांदो नै मानसि नाया देखाय ओरै दैयाव सोमना लांसै नामा हांखो जाया
बिथिं गोथौना एसे नैबे जेखाया आंनिमोन आरोना गोदो गोदायनि पुराना जेखायमोन ओमफ्राय बेयावनो गारना दोननानै बेचारा थाव बायला जिला जालांबाय थैलांबाय ओमफ्राय नै गोदान जेखाया बेनो आंना थांनाय बोसोरनिया बेबो एसे खाराब्राब जाबावबायसो खाथियाव थांना गैयालै हाथुर गैया एबले मासिखौ गैयालै बेयाव बे फुख्रियावलाय बहाय नाथुर थाफैनाय या आया हाबाय या नांलाय बदि देखाय दे इथिं देखाय या होनदे सेन्देला मैला जाबाय नाखौ गुरखांबाय ओमफ्राय बेसेमोनखि एसे देखायनोसै नै हाग्रानि ना गुरनाया हस्सा हाग्रानि ना मोनजोबमारबाय आं ना फैला दा उनावहाय लखबनाबो देखायबावगोन खबायाव बारा मोजां नुवाना बारा मोजां माने नुवाखैथ' होनबा लखबनोसै फुख्रिनाया हाग्रानि ना खोथिया मोनदों नामा मेरला खावैरा दंसैदांलै मोनबावगोन बेयाव खावै दङ खबाइखौ सुदोब्रा सुलाय दे खिथाना हो नामखौ बाबा रनसाय सारायाबो बोरायथारबाय नै लोगो जोंहाना माथो खालामनो सानफ्रोमबो संनाय जायो सानसेयावनो खनथाम गाहाम खननै गाहाम बहा बोराया जानो बोरायखागोनखा जोंहानि किटसेना ओरैबायदि बोराय जाजोबनानै दं ओमफ्राय बे मैगं संबाय थानायाव आङो मोनसे खोथा बुंनि मोनसे खोथाया जाहैबाय ओरैबायदि माने सोरबा आंखौ आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम ओरै होननानै बिराद कमेन्टआव हरो नालाय ओमफ्रायथ' आङो बहुदनिखौनो खालामजोबो सोरबा बिदि बुंहराबाबो आरो बुंनायनिखौ खालामनायानो जाखाजोबो ओमफ्राय दा सानदुआ देरना होनो गथा थांबायदां ओमफ्राय दा सोरनिखौबाफोर बिदि बुंहरनायावबो साबस्क्राइब माने सोरबा हिसाब लायो नालाय साबस्क्राइबारफोरखौ ओमफ्राय साबस्क्राइब खालामफ्लांनाय बायाखैबा नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय आरो आब'आ बावगारबायदां होननानै साननानै ला ओरैथ' खालामजोबखायो ओमफ्राय आरो मालाबा समाव आरो बुंहरफिनबावबानो जाबाय आरोना साबस्क्राइब खालाम होननानै साबस्क्राइब खालामनायालाय माथो गिदिर खोथाखाय न'आव लोगोफोर नों आं बयबो साबस्क्राइब खालामलायबानो बयनिबो साबस्क्राइबारा बारा जागोन बेखायनो खालामलायनांगौ आरोना मालाय बेलेग जातिफोरनिया जिबायदिखा गावजों गाव जि सापर्ट होलायलायखायो बेखायनो जोंनाबो सापर्ट होलायलायनांगौ आरो आंथ' साबस्क्राइब खालामनायखौ जेबो गिदिर खोथा मोना खालामला जोबखायो आं नै नाखौबाबो गैला सोर नाफाम जानो गोथाव मोनो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरलाय आंथ' गोथाव मोनखायो नाफाम गैला ओमफ्राय नै दिनैनिफ्राय जोब्बाय लांदां मोनामसोयो आरोना ओमफ्राय जाखुमानो हाया भिडिअ'आवबो मोनामहैबायसो दां बाराबा नाफामा
आजिखालि संनाय मानायनि भिडिअ बारा नायनो गोसो जाया नालाय मानसिफोरा बेनिखायनो आं बारा देखायाखै बिनिफ्राय आङो ना सेरबाय पियास सेरबाय थाव सेरबायनो थाव होबाय बानलु सेरबाय ओमफ्रायो नाफामखौबो एसे ओरैनो सेरलानानै ओमफ्राय दै एसे होबाय आरोना ओमफ्रायो दैयाथ' खम जादों नालाय दैखौ होबावनोसै नाफामा आंना ग्लब ग्लब गोदौसोबाय नोंथांमोननोबो एसे देखायनांगोन नै नङाबा बै अनजिया नाफाम सङाखै ओरैनोसो खुगाजों खोन्थाबाय थादों होननानै साननो हागौ नालाय बेनिखायनो एसे देखायनोसै आङो ओमफ्राय देखायनानै भिडिअखौबो फोजोबखानोसै आरो जानाय मानाय भिडिअफोरखौ आजिखालि बारा नायनो गोसो जाला मानसिफोरा बेनिखायनो जानायसिम लांला आङो नैबे नाफाम संनायावनो फोजोबगोन ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन ओमफ्राय सोरनाव आंनि नाफाम संनाया मोदोमहैदो एसे खोन्थाहरदो आरो जायफोरा नाफाम जानो मोजां मोनो खोन्थाहरबानो जाबाय आंबो नाफाम जानो बिराद मोजां मोनो आरोना दे बिदिब्ला बाय बाय